आसाम सरकारनि मानाव गेदेर गिबि मन्थ्रि आरो दिनै जोंनि बिटिआर सरकारनि मानाव गेदेर गाहाय खुंगिरि बिथांमोननि जा आन्डारस्टेन्डिं, बे आन्डारस्टेन्डिङा आसामजों लोगोसे बिटिआरनि सोलोंथाइ बिथिंखौ खोब स्ट्रंलि माबोरै स्पिड आप खालामनो हागोन जौगानायनि बेलायाव बेखौ लानानै खामानि मावगासिनो दङ। खुनु खेथ्रयै माने सोलोंथाइ बिथिंखौ जोङो बेक खालामनो नागिराखै, मानोना मोनसे हारिनि थांनाय थैनाया सोलोंथाइनि सायाव सोनारो। जायनि जाहोनाव जोंनि सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि बर' साहित्य सभा, ट्राइबेल संघ, फोरोंगिरि आफाद, आबादारि आफाद, गासैबो आफादफोरजों माहारियारि आफादफोरजों सोमोन्दो थानाय हारिनि जा मा होनगोन आसार खान्थिफोर दङ, बेफोरखौ लोब्बा लाखिनानै जोंनि इडुकेसनखौ बेकबन खालामनानै माबोरै आवगायनो हागोन बे खामानि मावदों। बेनिनो दिनै एएसएस एसियानि 71,60,000 जि माने मोनब्रै रुमनि दा कनस्ट्राकसननि खामानि, बेखौ दिनै जों फाउन्डेसन खालामबाय आरो खोब खम समनि गेजेरावनो मास मोनसे मोननैनि गेजेरावनो बेखौ जों फोजोबनानै बेंटल हायार सेकेण्डारिनि जा क्लासरुमनि जेंना, बे जेंनाखौ जों फोजोबनो नागिरदों। होननानै बुंदों बेबायदि मोनसे मोजां सुबिदा होनायनि थाखायहाय जोङो बयबो मिथिगौ, दिनैहाय जोंना एसिआर अर्थात एडिसनेल क्लासरुम मोनब्रै जों मोनदेरबाय। बियो एसएससिनिफ्राय फैदों। ओमफ्राय बेखौ दिनैहाय जोंनि लकेल जेनाखि EM सार रन्जित बसुमतारी, रेभिनिउ ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथाङा दिनैहाय बेखौ बेखेवफैबाय आरो बिथाङा जोंनो मोजां मोजां बेबायदि माखासे बाथ्राफोर खोन्थालांबाय स्टुडेन्टफोरनि थाखायबो आरो जोंनि स्कुलनि थाखायबो। जोंना गोबाव समनिफ्रायनो स्कुलनि जेनाखि मोनसे रुमनि अभाब दंमोन, बियो बेजोंहाय दिनैहाय आं आसा खालामदों बेयो सुफुंजागोन। आरो जोंहा जेनाखि मोनसे उद्देश्य दङ बे ओनसोलखौहाय डेभेलप खालामनायनि थाखायहाय गोबांथार फरायसाफोर दङ, नाथाय जोङो जथेस्थ' बेबायदि रुम गैयैयावहाय समावहाय जोङो मोजाङै क्लासरुमफोर गैयिनि थाखाय स्टुडेन्टफोरखौ बेबायदि मोजाङै जेनाखि लेसनफोर बे लेसनफोरखौ फोरोंनो हायाखैमोन। खिन्थु जोङो दा मोनबाय आरोबाव मोनब्रै बेबायदि एडिसनेल क्लासरुम, बेयो जोंनि थाखाय जोबोद बेनिफिट जागोन आरो स्टुडेन्टफ्राबो बेजोंहाय बेबायदि मोनसे मोजाङै जिरायनानै फरायनायनि बेबायदि सुबिदा मोनबाय। बेनि थाखायनो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आंनि गोजोननायखौ फोरमायदों आरो बेजों लोगोसे आसा खालामबावदों जोंनि जेसेबांनाखि खाथि खालायाव थानाय बे ओनसोलनि मानसिफोर बिथांमोना बे स्कुलनि दारैहाय उननि समावहाय फरायनानै बे ओनसोलखौहाय डेभेलप खालामगोन होननानै। आरो आङो बुंनानै गोजोननाय मोनबावदों जोंनि स्कुला आरो बिब्दिनो 7 कौटिनि मोनसे प्रजेक्ट जाबावबाय, 2 स्ट'रि 18था बेबायदि रुम जागोन, बेखौ बावैसोनि उनावनो स्टार्ट खालामनाय जासिगोन। आरो बेजोंबो जोंनि जेनाखि फरायसालिनि जेनाखि दानि जेनाखि इनफ्रास्ट्राकचार बेयो मोनसे मोजां बेबायदि समायना महराव नुजासिगोन। आरो आं आसा खालामदों इनफ्रास्ट्राकचार डेभेलप जानायजोंल' नङा, बेजों लोगोसे जोंनि जेनाखि स्कुलनि मानदान्दा अर्थात रिजाल्टफोर, बे रिजाल्टफ्राबो मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों। आरो एसे टिचार हिसाबै आरो फोरोंगिरि हिसाबै जोङो जेसेबांनाखि जोंनि मावनांगौ खामानिफोर दङ बेखौ जोङो गोसो मोदोम जिउ होनानै मावलांगासिनो थागोन, जाहाथे जोङो बे स्कुलखौहाय उननि जिबनफ्रावहाय फैगोन समफ्रावहाय आरो बांसिन डेभेलप खालामनो हायो। आरो मोनसे गोजोननाय बाथ्राया बेनो, थांनाय बोसोरनैयावहाय जोंनि जेनाखि मेट्रिकनि आरो हायार सेकेण्डारि रिजाल्ट बेखौ बयबो मिथिखाबाय। चिरां डिस्ट्रिक्टआ कनसेकिउटिभलि 2 इयार्स जाहैबाय। आरो बे मानि थाखाय जादों होननानै बुङोब्ला फोरोंगिरिफोरनि नाजानाय आरो गारजेनफोरनि बेबायदि कनसार्न आरो लकेल मानसिफोरनि माखासे इन्टेलेक्सुयेल मानसिफोरनि थाखाय बेबायदि गुथै आसामावनो चिरां डिस्ट्रिक्टआ खननै बेबायदि फार्स्ट पजिसनाव फैबाय। बेखौनो जोङो एसे गोग्गानाय मोन्दों, जोंनि जेनाखि मावनाय बे मावनाया सार्थक जाबाय होननानै। आरो आं आसा खालामदों दिनैनि जेनाखि बे मोनसे शुभाराम्भ खालामनाय गोदान मोनब्रै क्लासरुमनि थाखायहाय बियो जोंखौ खामानि आरोहाय मोनसे बेबायदि खालि जानानै दङ। हायार सेकेण्डारि सेक्सनावहाय मोननै, मोनसे जाहैबाय बड' ML नि आरो मोनसे जाहैबाय एसामिस ML। दा बिथांमोना गैलिया हिसाबै बे खालि जानानै दङ। आरो हाइ स्कुल सेक्सनावहाय साइन्स आरो मेथ्सनि आरो ME सेक्सनावहाय मोननैबो पस्टआ हिन्दीनि, गासैजों 6था बेखिनि साबजेक्टआ खालि जानानै दङ आरो।